बांगोफ्रा इनका लद्रा लद्रि लाना फैखायो आरोना गाइस स' जों माने बेफोरखौ नुनानै दायो थांफिनोसो गोसो जालायलांबाय आरोना हाय गाइस वेलकाम टु बेक माय इउटुब चेनेल दिनैथ' 15 आगस्ट आरोना हेपि इन्डिपेन्डेन्स डे नोंथांमोननिसिमबो स' दायो माने आङो न'आवहाय मा खालामगोन मा मागोन ओरैनो बरिं मोननानै दिनै ओंखारबोलायबाय आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो मोनथिगोन आरोना जोङो दायो बहा थांगोन बहा मागोन बेनि मोनबो फिक्स खालामाखै आरोना स' दायो जोङो दंला फारसे एसे ओरैनो बेरायनो होननानै ओंखारबोबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायब्ला मोनथिगोन जों दायो बहा थांगोन बहा मागोन स' गाइस जों दायो माने थांहोलांसै आरोना स' आंनो थांफागोन नैबे ब्र'आ नै बिथिंजाय जोंनिया ब्र'आ दङ आरोना बियो आंजोंहाय दायो थांफागोन आरोना स' दायो जोङो थांलांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाब्लानो अलरेडि मोनथिखागोन आरोना बिराद बांखो फैदों आरोना नै बिथिंगालाय बिराद बांखो थांगासिनो दं आरोना जोंहा आरो दा मा बुंनो आरोना गाइस जोंहा माने एसे माने मा बुंनो आरोना पकेटाव माने बिराद माबा गैया आरोना बेनि थाखायनो माने जोङो दायो इमान गोजान राइडबो खालामनो सानाखै जों दायो एसे खाथि खालायावनो एसे स्ल' राइड मारिनो सानदों आरोना गाइस स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांब्लानो नुगोन आरोना जों दायो बहा थांगोन बहा स' गाइस जों दायो माने थांहोलांसै आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांब्लानो मिथिखागोन जों दायो बहा थांगोन बहा मागोन बेखौथ' नोंथांमोननो खोन्थाबाय थालायला आरोना गाइस स' जोंहा दायो बेफोरबायदि फिक्सबो गैखाया ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांब्लानो मिथिखागोन आरोना आंजों थांफागोन नैबे ब्र'आ थांफागोन आरोना दायो नैबे ब्र'आ स' जोङो दायो नैथिंगालाय 15 आगस्टनि माने फ्लेगखौहाय लाबाय आरोना जोङो दायो थांहोलांसै नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादो जोबजासिम आरो जायफ्रानोखि गोदानै फैदों बिथांमोना सापर्ट खालामदो आरोना चेनेलखौहाय स' नोंथांमोननि सायावसो आरोना सापर्ट खालामा बेयो नोंथांमोननि खोथा स' गाइस जों दायो माने एकदम गेजेर थांगासिनो दं आरोना जोङो दायो बहा मोनहैगोन मागोन एकदम मिथिलाय लांला आरोना दायो आं ससमा गानना लाबाय एकदम बांखोफोरा एकदम सिगां लांबाथाय जोंनिया माने गोसोआ दुब जायो आरोना बेनिखायनो दिनै ससमाखौ गानना फैदो आरोना गाइस लामा खालि ओरैबायदि लांदां बिराद गाहाम मार दुला जादों आरोना नैखिनियावहाय स' दायो माने जोङो एकदमबारे बिराद खांगाटिक लामाथिं थांगासिनो आरोना गाइस स' जोङो दायो बहा मोनहैगोन माने जोङो बेखौथ' मोनथिथ'ला आरोना बिराद खांगाटिक लामायावहाय जों दायो दंफैयो आरोना अब्लाबो माने बांखोफोर नुवाखै आरोना बेवहाय बांखोफोर बिराद दाम नाङो आरोना दिनै बांखोफोरा माने बिराद हिट लांखायो नालाय स' जोङो दायो माने मोनफैबाय आरोना फाइनालि जोङो दायो कर्टे रिसर्टआवहाय मोनफैबाय आरोना बिराद बांखो दंखायो आरोना बिराद गोसोआ माने दुब जालायदों आरोना जोंहा बांखोफोरखौ नुनानै बिथिंजाय बिराद बांखो दङ एकदम नोंथांमोना नुगोन आरोना फैबाथाय बिराद बांखो दोङो बांखोफ्रा इनका लद्रा लद्रि लाना फैखायो आरोना गाइस स' जों माने बेफोरखौ नुनानै दायो थांफिनोसो गोसो जालायलांबाय आरोना स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो नुगोन आरोना दायो स' जोंथ' दायो माने बांखोफोरखौ खिनो हाखाया आरोना बेहाय नोंथांमोना नायलांबाय था
what did happen to the last 10? I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And 19 was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you.